दिनै जोंखौ दैदेनलांनायनि मुङा जाहैबाय खामिनि नार्जारि। खामिनि नार्जारिया दिनै जोंखौ बिनि सासे बुथुमनानै दिनै दामनाय देनाय मोसानाय फोरोंनानै जोंखौ दिल्लीयाव लाना थांबाय। दिल्लीयाव लाना थांनानै दिनै जोंखौ इन्दिरा गान्धीनो दख'ना गानहोनो हाबोबाय, राष्ट्रपतिनो इन्दि सि जोमहोनो हाबोबाय आरो बेनि उनावहाय बागुरुम्बा मोसानाय देखायहोनो हाबाय। बेनि उनावहाय मोसाखावरि मोसाग्लांनाय मोसानानै देखायबोनो हाबाय आरो बिनिफ्राय टाउन गेजेर प्रसेसन खालामनानै देखायबोनो हाबाय। बेखौनो आं धन्यबाद सानना लायो। जोंनि बर'आ मालाबाबो गाहायाव जानानै थानाय नङा। दिनैनि नैबे जानाखि जों 1970 मायथाइयाव जानाखि जोंनि बर' माहारियारि मोसानाय दिन्थिनानै जानाखि दिल्लीयाव मोसाफुंनानै जा मान बिलाइ मोनबोनाय जाखि जोंनि बिमा दुमके बसुमतारीखौ दिनै बरायनाय हाबाफारियाव आं बेखौनो बुंनो सानदों। जिहेतु बै समनिफ्राय हमोब्ला दिनैसिम हयथ' 55-56 बोसोर जाबाय नङा होमब्ला? बे एसेबां गोबाव समनि गेजेरावबो जोंनि बे जनाय हालामनि गेजेराव जे सासे बेबायदि बै समावनो मोसाखावरि गावनि हारिमुनि मोसानायखौ दिन्थिनानै मुं मोननो हानाय सासे बिमा दंमोन, जों बेखौ हयथ' मिन्थियाखैमोन। हरखाबै जों नैबे जानाखि बिटिआर सरखारनिफ्राय जानाखि मान बिलाइ मोनफैनाय बे खौरांखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों। बे खौरांखौ मोननायनिफ्रायनो जों दिनै जोंनि जनाय हालामाव थानाय जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बे बिमा आइखौ जों दिनै जायगानि गोजोननाय आरो मोजां हामलायनानै साबायखर बावनानै जों बे बिमा आइखौ बरायनो लादों आरो जों दिनै बरायबायबो। आं बे बिमाखौ बरायनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे बे बिमाया जोंनि गेजेराव गोबाव समनिफ्राय जों मिन्थिजायाखैब्लाबो दिनै जों मिन्थिजाबाय। जोंनि जनाय हालामनि सासे खोब बेसेन गोसा आरो गुन गोनां जोंनि मानिना जाथाव सासे बिमा होननानै जों सानो। ओरैनो धेमाजियाव सासेल'खाना? ओरैनो जोंनि आं दा मिन्थिनायाव जों मान बिलाइ मोननायाथ' धेमाजियाव सासेल' होनना मिन्थिदों। सोरबा दंबावोमोन नामा बेखौबो जों सोंनाय बा मिन्थिनाय जाथ'वाखै। बिटिआर सरखारनिसिम मा बुंनो? बिटिआर सरखारनिसिम बेखौनो गोजोननाय बावगोन। जिहेथु जों दिनै बिटिआर सरखारनि प्रमद सरखारनि दैदेननायाव दिनै जों जाखिनि गोदोनानै थानाय माखासे जोंनि बिमा बर' माहारि आइजोनि जा माहारियारि मोसाफुंनाया गोदोनानै दंमोनब्लाबो दिनै प्रमद बर' सारनि नाजानायाव बा दैदेननायाव दिनै जों बेखिनिखौ मिन्थियै माखासेखौ जों मिन्थिनो हाबाय। बिनि थाखाय आं बिटिआर सरखारनिसिम साबायखर बावो आरो प्रमद बर' सारखौबो आङो गोजोननायजों लोगोसे साबायखर बावहरो।